मा बानायदों? दे जिराय दे। हेल' लोगोफोर, फुंबिलिनि नोंथांमोनखौ बयबो खुलुमनाय जासिहरबाय आरो ओमफ्राय दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ आंनिफ्राय जोबजासे नायलांदोलाय। ओमफ्राय फुंनि टाइम नालाय नै दा जोङो माबा रुटि बानायदों आरो सिनि होनानै बानायबाय। ओमफ्राय साहा लोंनोसै। सुइटिया नायलाय माबायदि नाबाय थायो जोंना। नैबे गेन्द्रानि सिफाखौ हामाब्रा गेन्द्रानो। सुइटिया हाथाय गैला ओंखायनो अरनानै जानो हाला बियो। आरो हाथाया नैबे सिगांना मावबावदोंसो बेना। आं फैदोंलै बिखुनजो खाफाल मोजांलै गाफैदोलाय आङो गाइखेर गैलालै जानाय लोंनायाव उथुपार होननायाव थांदों लान्थिनि दान देखायगोन नुहैगोन नोंखौ नुहुरखायाखैथ' आयो फैदो जाफैदो जों जागोनसै दे लोगोफोर। ओमफ्राय बे बस्थाखौ गाज्रि नुबाय। बेयाव बिराद सुजि एरि दङ आरो सफैनाय गावबुरा नालाय जोंना बिहावा बेनाव दोनफैथ'दों। बिनिफ्राय शिफ्ट जागोन बैयाव स्कुलाव। मा बानायदों? सुइटिनि परथा रुटि सावनाय। नै गावनो नादों गावनो एवदों। दे जिराय दे। मोनसै जिरायदोब्रा जाबाय जाबाय मोनबाय। सुइटिनि माबानायनि लाबोदो लाबोदो लाबोनाय। लोगोफोर ओमफ्राय दा फिसाजोखौ स्कुलाव दोनहैबाय आरो ओमफ्राय दा ओमफ्राय आफामोन फैनो होनहरजोब्बायना ओमफ्राय आलासि ओमफ्राय दा आलासि फैदों जोंनाव। आफामोन बिहावमोन आरो ओमफ्राय जा गोथाव गोथाव मेथाइ लाबोदों आंनो। नै आफामोनहा मिस्टियानो मोननै लानानै फैबाय। बिहामजो दं नालाय फिसौफोर दं नालाय अनो बिरादनो नै नेमखि लाबोदों। नै नेमखि बेखौनो जों जालायलायनोसै। ओरै खेबलाय आंखौ ओमफ्राय गाइखेरबो गैलाना दहाय दखानाव फैजोब्बाय। आलासि फैयो होननानै मिथिबा जों गाइखेरखौ दोनगौमोन। ओमफ्राय दा कफि दङ कफिखौ लोंहोनोसै आरो बेयाव दखानाव कफि दं नालाय जोंनाव फुदुंगासिनो दा बेखौ हैगोनसै आरो आफामोननो। आं आखाइजोंनो हाननोसै आखाइ बायदि सुबिदा जाया जेरावबो। ओमफ्राय दा आङो कफि लायनोसै लोगोफोर। ओमफ्राय आलासिफोरखौ नायदो आरो सोर सोर माने एक्सुवेलि बाबाया मेगन नुला नालाय जोंना मेगना खारनायबो एसे प्रब्लेम जाबाय। मा होनो सुगार दं नालाय बाबाया ओमफ्राय अपारेसन खालामनो थिनदोंमोन। दा सुगारनि थाखायनो खालामनो हाया जादों आरो मेगनखौ। ओमफ्राय दा बेखौनो बिनानावमोन फैदों आफानि बिनानाव फिसायबो फैदों। ओमफ्राय दा नायनो फैदों आरो बिदाखौ। ओमफ्राय नोंथांमोनहा नायबानो जाबाय। साम'सा लायदो साम'सा लायदो। Dari kata sama sekolah apa dari? Kopi बानायनोसै जोङो दा। हाबानो जागोनदां ना?
Ni माथो हाबफाम साइसनि दोनदो दे हाबफाम फुदुंना माबानानै हाफ माइनि खापसे मानि खाबाव खापसे जाया 60 ml मालाबा खाबोगोन लोगोफोर आंना मोननाय कफिया जा साइज जाखाबाय नोंथांमोना लोंनो लुगैखासिगोन वाव भेरि टेस्टि यामी यामी जोंनि फालाय बारसा लोंनाया लोगोफोर जानो दंना नायनांसिगोनसो फ्रिजखौनो एसे साफा बानायफिननांसिगोन सारला जालायबाय नै बिदिसो एखे एखे जानो सामसबो लायासै जोङो आलासिनोबो दहाय सामस होनो बावदों हैफिनबाय ओमफ्राय फैबाय छुट्टिया जोंना स्कुलनिफ्राय फैबाय आंना मामिया थांखिखौनो फैलानोसै आथिं सोर फैला सारखौ नुफेराखै बियो छुट्टिया गलसो जाबाय दे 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 आं ओंख्रि संहैनोसै दे लोगोफोर आङो दा नै खांख्रिखलाजों अमाजों एवगासिनो नै मबाइलाव बारा कालार नुवा मोखाङाव नायोबा कालारसिन नुयो आरोना बानलु गोथांसो होनानै लाबाय आङो बानलु गोराना जोंना जोबनानै दं नालाय ओंखायनो खांख्रिखलाजों माबाजों एवबाय अमाजों खांख्रिखलाया दा जोबस्र'जोबहांबायना मानसिफोरनाव गैला बारा ओमफ्राय जोंहा खांख्रिखला माबा बैसां होनाय दंखायोमोन नालाय ओमफ्राय दा एसे मोनजाबावो ओमफ्राय बेखौनो दा ओरैनो गोजा मानै एवनो होननानै खांख्रिखला होखानाय जाबाय आरो जोबनायखाय गोथाव जानोसै बेफोरबो मैगंफ्रा खांख्रिखलाफ्रा दा नाबो एवनोसै आङो नै नाया मोजां मोजांथार साइज साइजथार थाजा थाजानो बेखौ मैथाजों संसै लोगोफोर अमा बेदरजों खांख्रिखलाजों ओमफ्राय दालि जहल संबाय ओमफ्राय मैथाजों नाजों ओमफ्राय दा दाउ जागोन ना मागोनथाय र' नायनोसै आरो दा दाउबो माबानो नागिरगासिनो संनो नागिरदों मबाइलाव एकदम फिसा फिसा नुदों एसे गिदिर गिदिर रुथु रुथुदो बेयो नायनो मोजांथार मोननाय
सावगासिनो लोगोफोरनि दा दाउखौ एवनोसै आरो गेसाव सावोबा माने मोजां जायो अरदाबाव सावबा माबायोना एसे मा होनो हांगार एरि नांलाबायो ओंखायनो गेसाव सावनाय जाबाय मेजेम मोनदांना दे सावगोरदो सुइटिया ओंखाम जाबाय जोंना ओंखाम उखैनाया हाथारलानो बिब' मोना दायो जाथोंसै आलासिफ्रा ओंखाम जाबाय नै सनाफ्रा दिव्यान्शु जिं गारिनोसै नै जानोबा जाजायो नामा सोरबा जालाबायदो खुनुरुखुम मैयाफोरनो एसे खबर हरस्लिउबानो जायो जायखिया थांनो होनाबा फन हरबानो जायो होमबानोथ' एसे आन्दाज मोनगौमोन ना दहायसो नै माबानो नारजिनो हनै मलाबा नारजिया सप्तासे जाजायो होनदों नामा नैसिनि गिदिरानो मार्केटआ कमप्लिटआ कमप्लिट फिसा फिसा फुख्रियालाय सेरनि माबा लानांगौ नालाय गावबागाव संसार आरो स्कुल गबाबा सोलाबफिनबावासो दा स्कुल सोबायना जोंहा उननि न'आव थानो रावबो गैया रबिबाराव थांगोन रुबारा बबे रुबारबो गोलैसिबाय रुबारखौथ' नागिरनांगोन नागिरनांसिगोनसो थांबाबो संनानै जाहैनांसिगोन नोंसिनि संनायखौ मोनजाहैनाय नंला ओंखायनो बालायलांबायलै फैयो दौरिया बारुनो बेनो सोर संनानै जाहैबाय थानांगौ अखानो खोमसिल' जायो हाया हायालै आलासिफ्रा थांबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा ज' बिजा बिखुनजोफोर दङ नै हाबाब फिसाफोर जादों बेनोसैना दिनैनि ब्लगा ओमफ्राय बेयावनो फोजोबनाय जानोसै आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्ला मोजां मोनदों होननानै जाबाबो जायाबाबो बिदिनो सबितानि ब्लगखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर बाय बाय Mingasri, ay minga.